बियो बाहानिसो बाथा सिरासो बियो बाथा सिरासोलै गोजौ थायो दाख्लै फाग्ला आं माबायाव दंग' खिबाय थानायाव बोरमा नागिरनो थांनायाव बे एन्जर दंदांलै होनबाय माबा बाहानो बारनबाय आं सानदोंमोन खिनानै दंफाङाव बेयाव एन्जराव दंमारोदांलै होननानै बारननाय मिथिगौ नोंसोर बेसेबा गिदिरमोन बिबु सिबु ओंखारजोबो माथो नै मानसिया नै माब्रै गावखो मैनागुरि गाथोन मा गाथोन होनो रानि गाथोन एन्जरनि बुन्दासोलै बुन्दा मासे मानै ओंखायनो माथाम माब्रै माब्रै माबा बुन्दा माब्रै बुन्दि आदा बे नाइन साफि जादों बेयाव मासे जामोन बुन्दिया फाहामदोनो सावदो बाटारफ्लाइ रानि गाथोन निजिनि हिनजावानो जायाथ' बाला नाव भारा होदो पिकनिक प्लेसनि होदो बेसे थांगौमोन नोंसिनिया बे हाबाय फैसा नांगौ थांसाबायसा दं हाब्लाब्लै गैयालै मालाबा सानसे दिनाव फैगोन मा सानसे दिन ओरैजाय थांबायब्रा दा नोंसोर थांनोबो थांखादो जोंखौ खामानि मावबो थांफानांगौमोन ना थाङालै मा थांनो फट' खेबना होदो मोनसे एन्जर जानोबा फै रानि गाथोनाव होनलाय एकदम थाइबा जरा थाइबा जेराव मोनगोन अन्थाइनि थाइबा दाना गरसेयाव मिथिगौ नोङो आरो बेखौ एसां एम लगायना गावना थां बरिया अबे मासे गखो र' फैयाखै बियो सुवारा नै नुदोना आदा नुराखै नो आंखौ हमलाय जरा 100 रानि गाथोनाव जरा 100 जरा 100 जागोन जाया माथामाव 200 जायो जागोन ना जाय जानो गोसो फै खैनो मेन्दा खुवाइनि ओरैलाय मेरगा हान्टिं मेन मेन्दा खुवाइनो बेनो ओइ बुखेजोलै बेखौ जाबायलै गोदा फैजोबलै जानाय बायदि मोनदों आरो बियो हरनांगौ नायनाय बर्थमान बिदिल' नागिरदोलै र' मोनबाथ' हरगोन ना दुन्दियाखौ होदोलै बा दुन्दियाखौ हरदो दै दंना गिलास दङ दै गैला गैला